Ossa Mwtai no Rwgwi Chasalo Halhali Aasharam Bari Amchaio 107 Lukurokno Bakjakha Richum Manjakha YTF Khowai District President Prasmit Debbarma no Khobwi te Kubun Adongrok Abhaikna Ashala Ossa Mwtai ni Zorawo Ri-chum Hanmani be Amchaini Lukurokni bisingo nuksaka khatongmung Asamung Adongrokno khaka mefarka Amchaini Lukurok जों PDDC हाबाङाव फायमान यागुलो जों गोबां मानो खुदुं डक्टर एडिगेन डक्टर बागै दङ ओमफ्राय लास्ट 2-3 दिन सिगां एसेसिन लाम्बो कायसा कनफारेन्स दंमोन BC लेभेल कनफारेन्स अ कनफारेन्सआव फायै जोंनो जोंनि तिप्रासा बसंग दङ जे जोंनि तिप्रासा बसंया जोंनि हिन्दुस्तानी दङ ते जोंनि थुलुक मुगरि रक दङ ते वानजि बसंनि बरबो दङ बरनि कायसा डिमान्ड जे दिनो प्रग्राम फायमानो प्रग्राम फायमान दिनो बंनि डिमान्ड जे एडिसि हाबांनो हयते खुदुंरक बागजागौ ओंखाय खुदुंरक बागलायो गलायो बरक तिप्रासा बरखाय खुदुंमानो जों तिप्रासा रक जेरि तांना बरखाय कुनमाया आबो हिनै बरक सागा ओंखाय सामान बिसिंगो बेलेखे आंबो खानागा ओंखाय वानसुका जे बिसिकांगो दुर्गा पूजा फाय दङ ओंखाय तो खुदुंरक तो रिगनाय रक तो जों बिसि ब्रुम ब्रुम बागै दङ ओंखाय बरक माया आंगै दङ ओंखाय आबो वानसुकनो दिनै YTF नि ओंखाय दिनै जों वेस्ट लाम्बो बिसिवो दिनै जे मानतुइ बिसिकांनि सालो जे दुर्गा पूजा फाय दङबा चिन तिप्रासा बसं याफानो ब्रंनो जों चिनि तिप्रा मथानि नाहारमुं दं जों जतनो पालके थांजाखै तंनानि आबनो रुगै जोंखिनि चिनि जेमानति चिनि गोजा खा फारतुइ चिनि अमित ते चिनि बायसपना ते चिनि हिन्दु संनि सायथुमुंबाय जोंखिनि जे चिनि नन तिप्रासा चिनि ब्रंनो जों जेमानति सारिबा फायमानि गे बरगो फायाखै तो जों बेलाय एक्साइटेड बेलाय खादुं खाजा गे बरगो कक सालायनो बिसिंति सायमाखा जे जोंनो खुदुंरक तो जों बागि फनो जों तामले खायनोबा जों दिरक ताना रंया नेतिनि नरक फाइबा फैमबगै बेलायके हामारि माखा हामारि माने बेलायके खादुं खायसि माने दुर्गा पूजानि जरावो आमहाके माने चिनि दाबो अखरा रं बिसि बागमांगो बंथानि हामारि माखाय बखा खम माने आबो हागि मा दङ ता गायसो बेलाय गाहाम नंखा नायथक नंखा जेमानते जों सुबाका असुबा मानो बरकबो खाबाय खुबायनो बरक सुनो यासा खायसि आबन बगै जेरो तिनि सारि माननाय रंनो जे सारि ना फाने रंनो बंनो खबो बेलाय हामबाय देसिनि म बिसिनि म जे प्रग्राम अर्गानाइज खायनाय जों बंनो बेलाय हामबाय मायाफोरो असले बंनि बिसिंति मनो याफारका जे तिप्रा मथानि बा बुबाग्रानि हारमुं तो सुदु तिनि तिप्रासानो मुथांनाय आबोया जे कुलुगै तंनाय आबहाय जातिनो तिसाइ तुजनानै आबोनो चिनि बुबाग्रानि हारमुं हेगाय जों साइ दङ चिनि हिंगाय थानसा चिनि एडिसि एरियाव तंनाय तामो तिप्रासांथुन तामो नन तिप्रासांथुन तामो थुरुमुग लिंथुन तामो हिन्दुस्तानी थुन तामो चिनि बेंगली बायथुन जों जतनो बेबाग नये हेगाय चिनि बखाव जदि वान सुमानि दंगाय जों तिप्रा मथा सुदु तिप्रासानो चिनि नायखला हांगाय दिनै पूजा खना फुंगायखेनो पूजा दिनै जों बंग्रो सारिबाग फाने आबहाय चिनि कुनो मिनिं खुरै हेगा आं आबोनो सारामु संगो चिनि बुबाग्रा नाहारमुं ते तिप्रा मथानि नाहारमुं थानसा आजागा कुनो जातिनि बेदाबेद खुरै जत्त जातिनो थिनो जों बसगांगाव गुनाय आबोनो चिनि नाहारमुं ते चिनि मेसेज बुबाग्रानो बरक मनोक कजाखा जे आसुक बसर CPM फायगा गोबां पार्टी फायगा तिप्रा मथारक फायमानि यागलो जे रकम सुख शान्तिके एलकाव मा तंगा हागे आगिनि जरग मा तंया आबन बगै बरक बुबाग्रानो बेलेगे हामबायरियो ते मन हामबायरियो जे चिन बुबाग्रा केबो निने आनि हिया जतनो न समन खायनायो आबन बगै बरक बुबाग्रानो केबो हामबाया फरकाता हामिला बिबि Khowai ni sime bipromni kokthom Chini Khorang